आंलाय मोनलाबालाय Toptik! Toptik! Hat mani daurauब्रा Hat Toptik! Ha mani मा daurau ओंख्रावलाबाय दं नोंलाय सान्दुं गोसायावलाय Toptik भाइ दाख्लि मानसि फोथायहरनो जामारास' गैयालाय रायथिनाय लोगो लोगोनो न' कानेक्सन थालिर गायजादो नोङो थालिर गायजादो ओइ गेल्ला बिदि दाबुंब्रा खुगा नाङो कत' मानसिफ्रा रं नाम्बाराव हाबा जालायगासिनो दं आंबो बे खायदाखौ लानोसैब्रा जाम्बा नायनि खाफालाव मा दङ एबार मोजां आयदाखौनो होदोलै नोङो मोजां आयदाखौनो होदों जेसेबां आंनाव रं नाम्बार दं बै नाम्बारफोरखौ डायेल खालामनानै सोरनिबा जुदि हिनजाव मानसिनि माथो खोनायोब्ला बिनि आगागुरि गासिबो संनानै बिजोंनो लाइन मारिनांसिगोन थेंकिउलाय मोजां आयदा होनायनि थाखाय जिउ गोलाव जाथों थालिर गायजाया दे थालिर गायजाया आयै मासे गोदै रावलै साला बे कम्पानिनिसो मा नट रिसिबोलै हेलौ The subscriber is not reachable. Please try after some time. साला कम्पानियासो रायलायदों मा नकथा नकथिनाव नाङोलै नांदो र' हेलौ हा साला मोदला नाम्बारफोरखौलाय नोंना 40टा गाहाम लायो नामालै माथो बेलेगाव नांनायालाय नोंनावसो नाङो साला मोदला साला सुवार दोन हेलौ आय मा नाम नानि नोंनिया हायनारि आयै हेल' सोर जाखो जारौआ आं फाउदुर फाउदुर मासे गोदैलै रावफोरालाय मै फालांगिखौनो फानाव नांनाय बायदि मोनथारबाय गोरलैयै हगारजाला बिखौ आरोबाव बुफिनथारनि र' हा मा नट रिसिबोलै हेट मा नट रिसिबोल होनबाय थाखोब्रा गवा नोङो दा मोनायाव हरफिनथारगोन आं नोंनो साला बुगुर गेल्ला रायलाया माथो आं बे हौवा मानसिजों हिन्जावनिया जाबा हामगौलै सर असिना नाम्बारलै सर हेलौ थार गज' है बुगुर दोन हौवाफोरजों रायलाय आं बारा है साला खालि हौवानिल' फन फैयो आगै हायनारा दिनै मा जादोंब्रा फुंनिफ्रायनो खालि सुइस अफ सोरबा हौवानिल' फन फैदों र' फिनज्राब सैमा खुबै हरगोन आङो घन्टा मबाइल ओइ हायनारि सना हेल' आगै हायनारि हाबाब फुंनिफ्रायनो जुजिबाय आं नोंनाव डायेल खालामदों खालि सुइस अफल' मानो बिदि जादों फालाय बेलेन्स गैयामोन आदा बेलेन्स गैयामोन आयै मानो खोन्थाहरि आंनोलाय आं सोनानै हरगौमोन ना 120 थाखानि बेफोर जियानो जागे हायनारि सामफ्रामबो मोनायाव गोसोखांनानै नोंखौ दुथा थिनथायावसो उन्दुग्रा जाबाय आं सना गोसोआ नोंखौ लोगो हमनो गुद जाथारदों बिदिब्ला फैदोना जोंनि सिमांफारायाव सिमांफारासिम आयै सिमांफाराखौथ' आं नुवाखै सना गहपुराव फैबानो मोनफैगोन आरो मा गहपुरखौथ' मिथिगौ र' गहपुरनिफ्रायबा बबेथिं जायो गोसो थोयैखायनो फैनो बादों खोमा नोंहा सना थांगोन नागिरबाबो थांगोन आङो ओं आयै सना नों आंजों दा मोनायाव सिमाङाव फैदे सना सिमाङाव फै I love you सना I love you I kiss you दे खेबसे खुदुमहर सना आयै खेबसे खुदुमबाव सना दे बिखायाव खुदुम एबार दोनदिनि दे दोननोसैलाय दे सना आं दा दसे उनाव हरफिनबावगोन दे सना आयै जाथारबाय बिबाराव
आगै आयनारि जिउनि सना